एड्रेस हरगिरिफोरनिफ्राय आंनि गुरैयै खावलायनाय, मैया जाय जाय एड्रेस हरदोंमोन, दिनै नायनाय जानाय नङा दै। दिनै माने सुक्रुबार ना, मैयाबो सानसे गारि सालायनांदों, दिनैबो सानसे गारि सालायगोन आङो। गाबोन सुनिबार खालिसो नायनाय जासिगोन हो। थ' नोंसोरो हाखा दावरा खालामनाङा भिडिअखौ नायनानै, जाहाथे सानसे नै गारि सालायनानै दङ, जेराव मेराव गोजान गोजान थांनानै फैनो गोनां जायोना। दा गारि सायाव दं। एकदम दाख्लै समबारैनो क'क्राझार आरो चिरां थांदोंमोन नालाय, नै दिनै सुक्रुबार जालायबाय। मैया माने मा होनो ओइ गवालपारामोन नालाय, दा गवालपारानिफ्राय गुवाहाटि फैदों जोङो। नै एकदम बिराद बेस्थ'खायनो दिनै नायला हो। आं गाबोन नायनानै खिन्थाहरसिगोन। जाय जाय मानसिया एड्रेस हरदों, आं गाबोनसो नायजोबसिगोन। बेखौनो आं नोंथांमोनखौ गुरै खावलायबाय। आं भिडिअ बानायना होनो हायाखै, सानफ्रोमबो बेमारि नायबाय थायो, सानफ्रामबो बेमारि फाहामनो थांनायावनो माने गोबां माबा जायो, टाइम मोना। जाहाथे गाबोन नायगोन दै, बयखौबो आं बुंहरखाबाय।